बे एमावखा गुतुं मा होननो बे ओरै थांलाय ओरै फैलाय आयाराम गयाराम मानसि जास्ट लाइक ए मांकि बादिसो बिराद जेबो गुरुत्व गैया बे जेबो स्टेबल मानसि नङा आरो बिथाङा प्रमान होनानै देखायथों सोरनि न'खराव 10 जन होनाय दङ कुनु बिदि गैया नोङो 5,000 स्किमखौ न'खराव जुदि 10टा होयोबा साबसिन होनो हागोन बिथाङा जास्ट जोंनि इमेजखौ नस्थ' खालामनो नागिरदों बिथाङा गावहानो जेबो गैया मालायखौ दिनै गाज्रि खालामफानो नागिरदों बिथाङा जों खोनादोंमोन हाग्रामा सारनाव गांसे दरखास्त होदों बे बुरखां होननाय दा पस्टार नुवा होमबा बिनि थियाटार माबा खालामनो रिहार्साल खालामनो सारा बुंदोंमोन साननैसो थाथ' आरो जोंजों रायज्लायनो थिनदोंमोन दा बाथ्राखौनो बुजियाखै मानसिफोरनाव सब समाय सिपिआव फैसा थायो नामा सासे सिपनाव फैसा थाबाय थायो नामा बे प्रमद बर' बादि हाग्रामा सारा करापसन खालामग्रा नामा एनि टाइम बेनाव 10 लाख थाखा थाबाय थानांगौ दा बे सासे माने गियान गैयि सुबुं जेबो मिथिया बे नाटक जेरै खालामो बे नाटकखौनो रोंगौ बे दस्रा जेबो रोङा फिननाय होगोन बे जेबो इलिगेल गैया प्रमान होनो हायोबा होनो हाथों दा जोंहा आपत्ति गैया दा जों मोनसे न'खराव सानैबो मोननो हागौ सोरनिबा न'आव खारन बे सानैबो फिट गथ' दङ सानैबो ITI पास जानाय दङ सासे माबा बिनानावा दिनै बिउटि पार्लार होगासिनो दङ सासेया अट'मबाइलनि माबा होगासिनो दं बे सानैबो दिनै जास्टिस मोननांगौ ना मोननाङा सोरनिबा न'खराव थांनोबो जानो हागौ खिन्थु बे नङा दे बे इनजास्टिस खालामनाय जादों सोरखौबा इनजास्टिस खालामनाय जादों दा बेवहाय बे सोरखौबा अजाद होयोबा बे जेबो नङा बे माने सासे आन्दायनाय सुबुं बियो एखे माने जे खामानिखौ माने मावनो रोङा बेखौ दांद्लाबायनानै नस्थ' खालामो आरो मालाय बे दा बेबादि सुबुंखौ बिसासाव लाबोनो नाङा दिनै UPPL खुनु राजनितिक संगठना गैला एबार जोबखाबाय बिसोरो आरो बे बाखि थानाय MCLAफोर राकेश मन्टु बिथांमोनाबो दिनै इलेक्सनल' बायथोंसै होनगासिनो दं जोंनावनो फैसिगोन आरो मालाय क'क्राझार बियाब हिसाबै दिनै देरहाखानाय जे जों जेराव थांदों बेवहायनो रायजो राजाफोरनि जे अनसायनाय बेखौ मोनगासिनो दङ जे जेसेबां हास्थायो 1000 हास्थायबा 2000 रायजो राजाफोर ओंखारफैयो दा बेवहाय जोंहा माने खुनु सन्देह गैया फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि शिउलि महिलारि मेदामा देरहाखारबाय आरो जोङो मन्थ्रि हिसाबै मोनगोन बेखौबो जोंहा मोनसे मिजिं दङ दा जेननायनि खुनु बाथ्रा गैया UPPL होननाय बे क'क्राझार समस्थियाव गैला लरेन्सआ जास्ट ओरैनो पार्टिनि माबाखौ लाखिनो सबिखौ लाखिनोसो बिथाङा इलेक्सन गेलेफ्लादों आरो दिनै बे प्रमद बर'नि खैसाराव गोग्लैनाय सासे सुबुंसो जाना दं बुलिका बाख्रा जायखौ बुङो नङा होमबा अलरेडि प्रमद बर'आ 15टा MLA समस्थिखौ फाननानैसो रायजोसभानि एमपि देरहादों BJPनो फाननानै जायनि थाखाय UGआ इलेक्सन गेलेयाखिसै जिर'ना इलेक्सन गेलेयाखिसै गबिन्दआ गेलेयाखिसै निर्मला गेलेयाखिसै दिनै जलेन दैमारिया गेलेयाखिसै नङा होमबा भुपेन बर'आ गेलेयाखिसै दा बेनो फोरमान बिथाङा दिनै जाथिखौ फाननानै जाग्रा सासे बेफारि दिनै गावनि उदैखौल' नायो दिनै बिथांनो खमथानो थोआ दिनै बिथाङानो MCLAबो MLAबो MPबो जानो लुबैजोबो हारसिङैनो दा बेबादि मानसिनि आखायाव जोङो BTCनि भबिष्यतखौ जोङो आसा खालामनो हाया ओंखायनो दिनै रायजो राजाफ्रा ज' जादों एबाराव जोङो UPPL दोलोखौ लाथिख' खालामनानै दिनै माने चिरदिननि थाखाय बिदाय होनानै जों BTCनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोङो नांगालनि सावगारियाव भट होगोन जोंनि शिउलि मेदामखौ देरहाहोगोन बेखौनो दिनै बयबो समायखिरा लानानै दं जों बेखौनो सानदों देरहानायाथ' अलरेडि देरहाखाबाय खिन्थु 126टा समस्थिनि गेजेराव जाहाथे बांसिन भट मोननानै देरहालाङो गोदो जेरेखम आब' प्रमिलाया 1991 सनाव 2001 सनाव बांसिन भट मोननानै देरहालांदों एबारबो बे परिबेसन फैगासिनो दङ आरो जाहाथे जों मेडेल मोननो हायो बेखौसो जों सानगासिनो दं भटार रायजोफोरखौ खावलायगोन जोङो दिनै जोंनि BTCनि डेभेलपमेन्टनि थाखाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यतनि थाखाय जोंनि साख्रि बाख्रिनि थाखाय दिनै खामानि मावग्रा होनबा एकमात्र हाग्रामा महिलारिल' BPF सरकारल' दिनै नुदों मोनबा बोसोराव प्रमद बर'नि सरकाराव खालि थगायनाय जोबनो गैया अमा फिसा रानगोन साख्रि बाख्रि होगोन 75,000 होगोन हानि फाट्टा होगोन बायदिसिना दिनै लब खालामनानै जोंना सेंग्रा सिख्लाफोरखौ आन्दायहोदोंमोन खोमसियाव लांदोंमोन दा बेखौ जों सोराङाव लाबोफिननो दिनै नाजागासिनो दं आरो बे मोनबा गेरेन्टिनि गेजेरजों जोङो बेखौ आराम्भ' खालामबाय आरो खालामलांबाय थासिगोन